नाय दिनै क'क्राझारनि साखाथियाव क'क्राझार जिथु फालांगि मेला बेयाव बे रासलीला फिल्ड जेराव माने दिनै बे मेलाया दिनैनिफ्राय जागायदों थ' बेयाव जों नुनो मोनदों नुनानै जों दुखु मोनदों जे क'क्राझार बायदि जायगायाव जिथु बिटिसि 6 सिडिउल एरियायाव जाय रावा जोंनि 90 फारिलाइयाव हाबनानै जोंनि हिन्दी बा नेपाली बेंगली जि माने 22टा लेंगुवेज दङ भारत संबिधानाव रिकगनाइज मोननाय बे हिसाबै जोंनि कुनु माने बेयाव फार्स्ट लेंगुवेज सेकेन्ड लेंगुवेज बिदि खोथा गैया थ' बिदि हिसाबैथ' फार्स्ट लेंगुवेज जाथारनांगौ थ' जोङो एसामिस बा हारसा बेयाव एसामिस लेंगुवेज नुनानै जों दुखु मोनदों जे जोंनि क'क्राझार बायदि जायगायाव बिदि जानायखौ जोङो गोसो गोरबोनिफ्राय माने गोबां दुखु फोरमायो आरो जों माने बुंनो सानो जे जोङो दिनै सानसेखौ बे दिनै 8 फेब्रुवारि बे सानसेखौ कनसिडार खालामनानै गाबोन फुंनि गेजेराव जुदि बेखौ सोलायाबा जोंनिफ्राय हयथ' जों बुंनो हायो माबा मोनसे स्ट्रिक्ट एक्सन लानाय जागोन बियो जोंनि हाइकमान्डनिफ्राय जोंनि अर्डार आरो जों थांनाय समफोरावबो जिथु क'क्राझार बायदि जायगायाव जिथु जोंनि जिथु इरिगेसन डिपार्टमेन्टआव जिथु जों थांनाय समफोराव बेयाव एसामिस लेंगुवेज अनलि एसामिस लेंगुवेज बा इंलिसाव लिरनाय थानायखाय जोङो बेयाव बर' लेंगुवेजाव लिरनाय गैयिनि थ' बेयाव जों खोमोरनाय जादोंमोन थांनाय समफोरावबो जों बेखौ जों मावफुंनो हादों थ' बे हिसाबै जों बेथ' टेम्परारि मोनसे मेलासो जाय मेलाया 8 फेब्रुवारिनिफ्राय लानानै 18 फेब्रुवारिसिम जागोन थ' बे मेलाखौ दिनैनिफ्राय जागायनानै 10 जिथु लांनो सानदों बिथांमोना जुदि जोंनि बुंनाय मथे बा बेयाव जुदि बर' भाषायाव जुदि बा बेनार पस्टार जिथु गेटफोरनि जुदि माबाखौ बर' भाषायाव होआब्ला बा बर' रावाव होआब्ला जोंनिफ्राय स्ट्रिक्ट एक्सन लानाय जागोन बे बन्सनिफ्राय नुनो मोनदों जे बेल' नङा जेन'बा क'क्राझार सहरफोराव जेबा सरकारि मावख'फोरावबो माने बर' हांखोखौ लिरनाय नुनो मोनाखै बन्सि हिसाबै नोंथांमोना मा खामानि मावगोन बिनि सायाव जों जिथु अनलि क'क्राझारल' नङा इन्टायार माने आसामावनो जोंनि जिथु लेंगुवेजआ जेरैबायदि आसामिसानो जा हिन्दी बेंगलि लेंगुवेजआ जा एसेबां रिकगनाइज मोनदों बेसेबां जों जोंनोबो सेम मर्यादा मोननांगौ आरो जों 2003 मायथाइयावनो जिथु बे लेंगुवेजआ भारत संबिधाननि 90 फारिलाइयाव हाबनानै दङ थ' बे हिसाबै जों बेखौ समान मर्यादा मोननांगौ थ' बे हिसाबै जों जेसांखिनि माने जोंनि मावख' दङ सरकारियानो जा प्राइभेटआनो जा बा NGO बा जेसांखिनि माने जोंनि दुखानफोरानो जा बेफोराव जोङो बर' राव लिरनो थाखाय जोङो खावलायगोन बा जोंनिफ्राय स्ट्रिक्ट एक्सन लानाय जागोन आरो जों बिदि नङा जे जों गुबुन मोनसे रावखौ जोङो गाज्रि मोननानै बा नेवसिनानै जों बे खोथाखौ लायगोन जे जोंनि बर' रावा जिहेतु 90 फारिलाइयाव हाबखानाय जिथु आसामिस हिन्दी बा बेंगलि लेंगुवेजआ जेरैबायदि बाहायजायो थ' जोंनि लेंगुवेजआबो बे पार्लियामेन्टआनो जा आसामनि एसेम्ब्लियावनो जा जों बेयाव जों बाहायनो हानाय बा जोंनि रावा समान मोनथाय मोननायनि थाखाय जोंहा रिकगनाइज जाखानाय दङ संबिधानाव लिरखानाय दङ बे हिसाबै जोङो जोंनि जेसांखिनि माने सरकारियानो जा प्राइभेट मावख'आनो जा बा NGO बा जिखुनु माने बिदि संस्थायानो जा जोङो बर' रावखौबो सेम बिदिनो गुबुन रावफोर बायदि जोङो लिरनो थाखाय बा बिदि फोसावनो थाखाय जों खावलायगोन नोंथांमोना बिसिनि लिराब्ला नोंथांमोना मा एक्सन लानाय जागोन बेखौ जोङो फार्स्ट अफ अल सावरायनायनि गेजेरजों जोङो जोंनि जेसांखिनि माबा दङ बेयाव जोङो थांनाय समफोराव नोंथांमोना नुखादों जेरैबायदि जोङो खोमोरहैनाय जादों अफिसफ्राव बा सरकारि मावख'फोराव थांनानै जों गियाल'ना जोंनि रावखौ बासायनो थाखाय थ' आरो बिनि हिसाबै जोङो जेनेबा जेसांखिनि माने जुदि बेखौ जोंनि बुंनाय मथे बा खावलायनाय मथे जों बिथांमोना मावाबा जोंनि हाइकमान्डनिफ्राय स्ट्रिक्ट एक्सन लानाय जागोन फैनाय समफोराव बेखौ समाज फोरमायसिगोन क'क्राझार नोगोरनि R&B लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकाव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।